आङो डक्टर आदाराम बसुमतारी जनता कलेज सारपांगुरिनि एसोसिएट प्रोफेसर लोगोसे बर' डिपार्टमेन्टनि बिफानारि गाहाय हेड अफ द डिपार्टमेन्ट आङो क'क्राझारनि कदमतला प्रफेसर कल'नियाव न' लुनानै दङ आं सासे कलेजनि फोरोंगिरि एबा प्रफेसर जानानै थांनाय 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि आरो माखासे गौथुमफोरजों लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जा गोरोबथा जालांबाय जाय गोरोबथाखौ जोङो BTR गोरोबथा एबा BTR एकर्ड होननानै मिथिगौ बेनि सायाव आंनि बुजिनाय आंनि मोनदांनायखौ फोरमायनो नागिरदों बे BTR एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां एकर्ड होननानै आङो बुंनो नागिरदों मानोना बे एकर्डनि गेजेरजों बर'फोरा आलादा रायजो बड'लेण्ड नङाब्लाबो जाय मोनथायफोर मोनबाय बे मोनथायफोरनि गेजेरजों बर' हारिया गावनि राव थुनलाइखौ लाफानानै गावनि हारिमुखौ लाफानानै गावनि सिनायथिखौ लाफानानै रांखान्थियारि बिथिं समाजारि बिथिं राजखान्थियारि बिथिङाव मोजाङैनो दावगालांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ बेयाव नांगौ नाथाय मावगिरिफोर एबा BTR खौ जाय सालायगोन बै पलिटिकेल लिडारफोरनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गोथार गोसो हारिखौ मोजां मोननाय हारिखौ अनसायनाय बेबादि लिडारखौसो नांगोन जुदि बै जाय BTR खौ उनावहाय दैदेनफैगोन उननि समफोरावहाय बिथांमोनहा हारि अनफावरि गोसोजों हारिखौ सिबिनायनि थांखि लानानै BTR खौ दैदेननो फैयोब्ला रायजो खुंनो फैयोब्ला अब्ला गासैबो दफाफ्रा मावफुंजाजोबगोन आरो गासैबो दफाफ्रा मावफुंजाजोबनायनि उनाव बियो आलादा रायजोजों समान जौगालांनो हागोन होननानै आंहा साननाय दङ मानोना बेवहाय एकर्डनि जानाखि इन्ट्रडक्सन बेवहाय दङ बर' हारिनि गोदोनिफ्रायनो दाबि बोनाय पलिटिकेल मोनथाय इक'नमिक जौगानाय ससियेल समाजारि जौगानाय हारिमुवारि रैखाथि होनाय आरो हारिनि सिनायथि इंराजियाव बुंदोङो to fulfill the political economic social cultural and identity related aspirations of Bodo people बर' हारिफोरनि राजखान्थियारि रांखान्थियारि समाजारि हारिमुवारि आरो गावनि सिनायथिनि थाखाय जा दाबिबोबाय थादों बेखौ नोजोर बोनानैनो बे एकर्डखौ बानायनाय जादों बिनि अबजेक्टिभ्सआव गासै मोनबा दङ मोनबानि गेजेरावहाय बयबो मिथिगौ होननानै आं सानो थेवबो आङो फोरमायबावनो नागिरदों सेथियाव दङ बेनि एरियाखौ फुवारनाय नैथियाव दङ बर'फोरनि BTAD एबा BTR नि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगानायखौबो बर'फोरनि सिनायथिखौबो बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायफोरखौबो BTR नि सिंनि बर'फोरजों समानै लाबोफानायनि थाखाय मोनसे सिन्थाधारा बेनिफ्राय गासै बर'फोरनि BTR नि सिङावल' थानाय नङा आसामनि सिङाव थानायल' नङा गासै भारतनि खना खनला थानाय बर'फोरनि हारिमुवारि समाजारि राव आरो जातीय जानाखि सिनायथि बेफोरखौ प्रमोट एन्ड प्रटेक्ट जौगाहोनाय आरो फोजौलांनायनि थाखाय खामानि मावगोन होननाय दङ बेनिफ्राय बेवहाय दंबायो आरोबाव मोनसे ट्राइबेलफोरनि जौगानायखौ गोख्रैयै लानानै थांनाय आरो बाव दंबायो जोंहा फंबायफोर बिदाफोर एनडिएफबिनि जायनाखि मावथिफोर बिथांमोननि जिबननि निरापत्ता बिथांमोननि थांना थानायनि राहा बिनि थाखाय माबा मोनसे खालामनानै होनाय राजखान्थियारि बिथिङावहाय
बे BTR नि गेजेरजों सेल्फ गभर्नमेन्ट जों मोनबाय सेल्फ गभर्नमेन्ट BTR नि जानाखि गभर्नमेन्ट बियो बर'फोरनि जानांगौ बर'फ्रानो बेखौ दैदेननांगौ जाय बर'आ हारि मोजां मोनग्रा राव मोजां मोनग्रा जाथि मोजां मोनग्रा धोरोम मोजां मोनग्रा हारिमु मोजां मोनग्रा जौगानायखौ मोजां मोनग्रा बेबादि व्यक्तिया बेबादि लिडारा बेखौ दैदेनबोयोब्ला राजखान्थियारि मोनथाया जोंहा आबुं जाबाय बेनिफ्राय जोंहा बेवहाय दङ डाइरेक्ट पार्टिसिपेसन इन स्टेट पलिटिक्स स्टेट पलिटिक्सआव जोङो डाइरेक्ट पार्टिसिपेट खालामनायनि जोंहा सुबिदा दङ मानोना BTR नि सिङाव जायफोर स्टेट एसेम्ब्लिनि सिटफोर थागोन बे स्टेट एसेम्ब्लिनि सिंनिफ्राय जोङो बर'फोरखौ दैदेनहोनानै आसाम एसेम्ब्लियावहाय बिग रल लानायनि मोनसे सुबिदा बहाय दङ बिनिफ्राय दङ मोनसे बड' कसारि काउन्सिल बे जाबाय BTR नि बायजोआव थानाय बर'फोरनि मोनसे काउन्सिल बे बड' कसारि काउन्सिलनि गेजेरजों BTR नि सिं बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायनि सुबिदा इक'नमिकनि बेलायाव दङ बड' इयथ रिक्रुटमेन्ट होननाय दङ जोङो बे एकर्डखौ फुरा फरायबा मोनगोन बड' इयथ रिक्रुटमेन्ट बे बड' इयथ रिक्रुटमेन्टनि गेजेरजों गोबां बर' इयथफ्रा साख्रि मोननायनि सुबिदाबो फैगोन स्पेसियेल डेभेलपमेन्ट प्रजेक्ट्स दङ बे स्पेसियेल डेभेलपमेन्ट प्रजेक्ट्सनि गेजेरजों गोबां माने रांखान्थियारि जौगानायनि लामाखौ जों मोनगोन बिनि उनाव दङ हटेल एन्ड मेनेजमेन्टफोरनि गासै माने ट्रेनिंफोर बहाय होनाय जागोन बे एकर्डनि गेजेरजों बेखौ जों मोननो हाबाय बेनिफ्राय बेयावहाय दङ बिराद मोजां मोनसे बाथ्रा प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल्स एन्ड कलेजेस बे बर' मिडियामनि प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल्स आरो BTR नि सिङाव थानाय कलेजफोरखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनाय जायोब्ला बेयाव मावनानै थानाय निखावरि माने सुबुंफोरा बर' मिडियामनि गथ' माबा स्कुलनि फोरोंगिरिबाथ' बर' गोजा आरो गुबुन कलेजफ्राव मावनानै थानायफोरनि गेजेरावबो बांसिनानो बर' गोजा बे मानसिफ्रा बेसेबां साख्रि मोनगोन साख्रि मोनोब्ला बिसोरनि रांखान्थियारि जौगानाया माबायदि फैगोन बेखौ जों ओरैनो साननानै नायहरनो हायो बेनिखायनो आं बुंदोङो बे BTR एकर्डनि गेजेरजों इक'नमिक साइडआव जोंहा गोबां माने मुलाम्फा जागोन होननानै आं बुंनो थाङो आरो जोंहा माने बिदा फंबाय NDB नि केडारफोर बिथांमोनखौबो स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनाय जागोन बिथांमोना स्पेसियेल रिक्रुटमेन्टनि गेजेरजों जुदि फौजिफ्राव CRPFआनो जा आर्मियानो जा BSFआनो जा बेफोराव जुदि साख्रि मोनहैयोब्ला बा बिथांमोननि न'खरनि थाखाय रांखान्थियारि सुंथानाय बे सुजुगखौबो मोननो हागोन आरो गोबां दंबायो बेनिफ्राय समाजारि बिथिङाव बे जाबाय पिस एकर्ड जोंनि गेजेराव गोजोन फैबाय बेनिफ्राय जोंनि गेजेरनिफ्राय हाथियारखौ बिदाय होबाय फेयारवेल टु आर्मस स्ट्रागल बे बिराद मोजां बाथ्रा जाथि मोनसेनो हारि मोनसेनो जुदि हाथियारनि दावहाखौ हाथियारनि जुजिनायखौ गारनो हाब्लाय बे जाथिया जोङो दिनै बिराद मोजां मोनसे इमप्रेसन बिराद मोजां मोनसे पजिटिभ मेसेज जाथिनि थाखाय बेनिखायनो आं बे एकर्डखौ बरायो मोजां मोनो बेनिफ्राय जोंनि हारिहा मा दंमोन हारि नाङैनो बर' नाङैनो एसे मुगै जानाय एसे नेवसि जानाय एसे गिजानाय दङमोन गुबुन जायगायाव आसामावबो जोंखौ माने हाथियार दैनानै दावहा नांग्रा मानसि बुथारग्रा होननानै बुङोमोन नाथाय दा बेबादि बदनामनिफ्राय जों बासायबाय जों रैखा मोनबाय होमबा जोङो गोजोन हारि जाहैबाय आरो गोबां दंबायो बेनिफ्राय कालचारावथ' आरो गोबां दंबायो बेवहाय बिरसा मुन्डा कालचारेल कमप्लेक्सनि गेजेरजों स्वामी विवेकानन्द कालचारेल कमप्लेक्सनि गेजेरजों डक्टर भुपेन हाजरिका मेमरियेल माल्टिपार्पास कालचारेल अडिट'रियामनि गेजेरजों खेराइसालि सेन्टारनि गेजेरजों बाथौ हारिमुनि गेजेरजों गासै बे BTR नि सिङाव थानाय गासै हारिनि गासै हारिमुफोरखौ गासै जाथिनि धोरोमारियानो जा समाजारियानो जा गासै हारिमुफोरखौ रैखाथि खालामनानै जौगालांनायनि राहा बे BTR नि गेजेरजों जों मोननो हाबाय अब्ला जोङो गासै बिभिन्न जाथिनि गेजेरावहाय सावथाल बर' नेपालि राजबंशी आदिबासि गासैनि गेजेराव जोङो अनलायनायनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों जौगालांनायनि लामाखौ BTR एकर्डनि गेजेरजों जों मोननो हाबाय आरो मस्ट माने इम्परटेन्ट बाथ्रा आं बुंनो नागिरदों बेवहाय आइडेन्टिटि लेंगुवेज एन्ड इडुकेसननि बेलायावहाय जोंनि बर'फ्रा कार्बि आंलं आरो डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव थानायाव ST हेल्थ मोननो हाबाय
बियो खामानिया जानांगौ आरो बेनि थाखायनो BTR आव जायफोर खुंगिरिफोर फैगोन बे खुंगिरिफ्रा बे BTR एकर्डखौ गोरबोजों मोजां मोनग्रा जानांगोन गोरबोजों मोजां मोनग्रा लिडारफ्रा जुदि BTR खौ खुंनो हायोब्ला खुंफैनो मोनोब्ला अब्ला कार्बि आंलंआव थानाय ST बर'फोरखौ ST हिल्स बानायनो थाखाय दिमा हासाव डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फोरखौ ST बानायनानै होनो हानाय जागोन अब्ला बै माने डिस्ट्रिक्ट मोनथामाव थानाय बर'फ्रा बे ST हिल्स स्टेटासखौ मोनोब्ला बेसे सुबिदा फैगोन बेनिफ्राय स्टेट अफिसियेल लेंगुवेज बर'आबो आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज एसोसिएट नंबावा स्टेट अफिसियेल लेंगुवेज बेखौबो जोङो माने थार बाथ्रायाव in true term of the sense because जोङो एक्जिक्यूट खालामनांगौब्ला आसाम सरकारखौ मावहोनो थाखाय BTR नि लिडारफोरनि I mean पलिटिकल लिडारफोरनि बिहोमाया जोबोद माने माबा जानानै दङ बेनिफ्राय आं दहाय बुंखांबाय provincialization of schools and colleges बेनिफ्राय दं जोंहा सेपारेट डाइरेक्टरेट अफ फर बड' मिडियाम स्कुल्स बेनि थाखायथ' गोबां बोसोरनिफ्राय नाजाबोबाय थाबाय एबसुआथ' नाजाबोगासिनो दङ आं मिथिगौ बर' साहित्य सभायाबो नाजायै गेजेरावहाय बिसोरबो माने सिं बायनानै थाबाय बिसोरबो जेननानै थाबाय बेनिफ्राय 17 बोसोर माने जाय BTC खौ सालायबाय बे गभर्नमेन्टआबो बे सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम स्कुल्स बेखौ लाबोनानै होफैनो हायाखिसै किन्तु BTR नि गेजेरजों बेखौ मोनफुंनो हाबाय आरो बेखौ मावफुंनो थाखाय BTR नि पलिटिकल लिडार्सफ्रा माने BTR गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टखौ नारसिननानै बेखौ माने नंगुबै महरावहाय मावफुंनो नाजानांगोन बेनिफ्राय बे BTR एकर्डनि गेजेरजों जोंनावहाय NIT फैसिगोन NIT माने नेशनेल इन्स्टिट्यूट टेक्न'लजि इन्जिनियारिं फरायनो थाखाय बे बिराद मोजां मोनसे इन्स्टिट्यूशन इन्डियायावहाय IIT नि उनावनो NIT दङ होमबा एफा गिदिर इन्स्टिट्यूट माबायाव एकर्डनि गेजेरजों फैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैबाय बे बेसेबांबा मोजां खोथा नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि फैबाय ट्राइबेल इउनिभारसिटि फैबाय आरो मा नामावगौ इउनिभारसिटि एबा कलेज एबा इडुकेसनेल इन्स्टिट्यूशनफ्रानो जाबाय जातिनि हारिनि हादोरनि माने सिनस्रिहारा जाय जायगायावहाय सोलोंथाइनि फसंथानफोर थागोन इडुकेसनेल इन्स्टिट्यूशनफोर थागोन बेवहाय समाजा मोजां थागोन बेवहाय माने समाजा जौगाखांगोन रांखान्थियारि भाबै जौगाखांगोन राजखान्थियारि भाबै जौगाखांगोन बेनिखायनो आङो बे BTR नि गेजेरजों NIT फैनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैनाय नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि फैनाय ट्राइबेल इउनिभारसिटि फैनाय बेखौनो लाबोना होफैनो हाबाय बेनिखायनो आं बे BTR खौ मोजां मोनो बेनिफ्राय दंबायो जोंहा लेन्ड राइट्सनि बाथ्रा लेन्ड राइट्सआबो जा लिरनाय दंखाजोबो बेनिखायनो लेन्ड राइट्सखौबो जोङो बर'फ्रा एबा ट्राइबेलफ्रा जेरैबायदि मोनथाय मोननांगौ बेबायदियै लिरनाय दंखायो आरो बेखौ जोङो मोनलांबाय थानो थाखाय जोंनि लेन्ड राइटखौ सिकिउर खालामनो थाखाय रैखाथि गोनां खालामनो थाखाय जोङो उननि BTR नि उनावहाय BTR आवहाय जायफोर सरकार दाफैगोन बे बिथांमोनहा गोरबोजों मावलाङोब्लानो अब्ला जोङो जोंनि बर'नि BTR सिङाव थानाय गासै हारिनि गासै धोरोमनि जौगाखांनायनि लामाखौ जोङो मोननो हागोन आङो जोबनायावहाय BTR एकर्डखौ बरायो मानोना BTR एकर्डआ जाबाय बर'फोरनि मोनसे रैखा कवच आरो बे रैखा कवचखौ जोङो मोगथाङाव मावफुंनायनि गेजेरजों जों बर' हारिया गावनि राव धोरोम गावनि हानि मोन्थाय गावनि राजखान्थियारि मोन्थाय बेफोरखौ लानानै रांखान्थियारि भाबै सामाजिक भाबै जौगालांनानै मोनसे आलादा रायजो मोननाय हारि बायदि डेभेलप जानो हागोन होननानै आंहा मोनसे बिश्वास दङ गोजोनथों